hey guys, good morning. आं गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बराय हरग्रोबाय। दिनै आरो गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय नोंसोरनि सिगाङाव। नोंसोरो स्किप खालामनाङा भिडिअखौ जोबजासिम नायदो। दिनैबो इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ बहुत। मियानिखौ आं होखांखाबाय, मिया बुलेट राइडार्सनि रयेल एनफिल्डनि आङो भिडिअखौ होखांखाबाय। नोंसोर थांनानै आंनि चेनेलखौ चेक खालामनानै नोंसोर नायबानो जाबाय आरोना गाइस। ओमफ्राय दिनै बिदिनो आङो भिडिअखौ लाबोगोन, नोंसोर नायदो, नायबासो मा भिडिअ लाबोगोन नोंसोरो मिथिगोन नङा होमबा गाइस। आं दा एक्जेक्ट आं ट्रि हाउसआवनो दङ। ओमफ्राय दा जों गेमबुदाव आंजों थांगोन जों। ओमफ्राय दा मियायो शेयार लाना फैदोंमोन जों माबानि बे गामि खाथिनि ट्रि हाउस खाथिनि। बिदिनो बेनो बेबो नोंसोरनि रामफोर आरोना गाइस। मोनसे इम्पर्टेन्ट खोथा आं बुंना फैदों आरोना गाइस। नोंसोरो माबायदि भिडिअ लुगैयो माने आंनो नोंसोरो कमेन्टआव बुंहरबानो जाबाय। गोलाव भिडिअखौ गोलावखौ गाहाम मोनो ना सर्टखौ गाहाम मोनो, मा टाइपनि भिडिअ नांगौ माने कमेन्टफोराव रावबो बुंहराखै, नोंसोर बुंहरबानो जाबाय। आरो नोंसोर माबायदि भिडिअ लाबोनांगौ नोंसोर कमेन्ट बुंबासो आं माने टपिकखौ लानानै आङो बेबायदि भिडिअ लाबोनो हागोन आरो ना। माबायदि भिडिअ नांगौ आरो माबायदि भिडिअ नांगौ नोंसोर कमेन्ट खालामबासो माने आं लाबोनो हागोन। बेखायनो नोंसोरो कमेन्ट खालामबानो जाबाय बिदि आरोना गाइस। नोंसोर आंखौ ओमफ्राय आरो बाहाय सापर्ट खालामदो गासिबो। जोङो नै थांगासिनो टेक्टर नायदों, टेक्टर सालायदों। ओमफ्राय नै दिनै आरो गेमबो जदों, ओमफ्राय सानै दंबावो। लाबोबाय थादों गाइस। गाड़ी सब स्मार्ट dia selainnya juga tension dia minta kan गाड़ी sudah हाथ में dia selain rasa dia जोङो शेयार लाबोनो होनना बुंदोंमोन। नै आं ट्रेक्टर सालायदोंमोन। एसेबां आङो भिडिअखौ लानाय जायासै आरोना गाइस। आं ट्रेक्टर सालायबाय थादोंमोन। ओमफ्राय ओमफ्राय लाखिनायमोन ना शेयार हारि लाबोदों जों इसानाव माने मिया भारा लांथ'दोंमोन आरोना। मियायो माने रयेल एनफिल्ड राइडार्सफोर फैदोंमोन नालाय, बहुत माने मानसि बाराद्रायमोन। ओमफ्राय शेयारा थोआखैमोन जोंहा। बेखायनो आरो भिउखौ नाय गाइस, भिउखौ ओरैबायसा मोजां नै माइ, ओमफ्राय इदि आरो नै हाजोखा आरोना गाइस। नै हाजो बिराद मोजां, एसेबां मोजां नै भिउखौ नाय। आंखौ देखायना होनो बिराद मोजां। आरोना पाहार एरियायाव माने नै हाजो एरियायाव माबायदि न'खौ माबायदि लुना थायो आं नोंसोरनो देखायगोन आरोना गाइस। सिगाङाव आङो माने ब्लग बनाय टाइमावसो बिराद थाबायबाय आरोना गाइस। आं बे टाइमाव ब्लग बानायामोन, जास्ट ओरैनो थाबायमोन आरोना। ओमफ्राय बिथिं आदा आलफ्रेडआव फैदोंमोन। ओमफ्राय आं बिदिबो थाबायफादो। बिदिं भिडिअ लाबोदोंमोन। बिनि चेनेलाव थांना चेक आउट खालामनो हागोन नोंसोरो। ट्रि हाउस बेयाव आङो ट्रेकार बोरायखौ आं सालायदोंमोन आरोना गाइस। ट्रेकार बोरायखौ जों बिथिं थांनानै जों ब्लग बानायदोंमोन। आलफ्रेडआ जादों। थाबायफादों खिन्थु आङो ब्लग बानायामोन आरोना। ओमफ्राय गेमबुबो दंमोन, गेमबुबो ब्लग बानायाखैमोन बे टाइमाव। जों एखेलगे दंमोन खिन्थु ब्लग बानायाखैमोन। खिन्थु आङो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरोना गाइस। ओमफ्राय दा नै न'खौ आं खिथिना फैदों आरोना नोंसोरनि सिगाङाव। ओमफ्राय नै ट्रेक्टरखौ बेयावनो खालि खालामबाय नै दा। ओमफ्राय नै नायनो हागोन गाइस, नैबे बिसोरो मोखौ गलि, नैबेयाव मोखौखौ दोनदों आरोना, नैबे मोखौ गलि। ओमफ्राय न'खौ नायनो हागोन माबायदि बेबायदि टंसि लुना थायो आरोना बिसोरो। टंसि मानो होनबा मैदेरफ्रा फैनानै माने उतपात खालामोना, बेनि थाखायनो नै बिदि आरो गोजौ। ओमफ्राय जोङो न'खरनि बायदि ओमफ्राय दोनजोब्बाय। शेयारखौ लाबोनांगोन न', शेयारा दंबावनो गाइसनियाव दोनजोब्बाय आरोना। नै डाइनिंफोरखौ लाबोदोंमोन जों, डाइनिंखौ दोनबाय, डाइनिंफोरखौ दोनबाय आरोना गाइस। नै गेमबुबो दङ, नै गेमबु नै रा। ओमफ्राय नाय गाइस, गय बागानबो दङ नै बिराद समायना आरोना। नै गय बागानबो दङ खिन्थु मैदेरनि थाखायनो उतपात आरोना बिसोर। नै हाजोआव मैदेरनि थाखायनो उतपात। नै न'फोरा बिदि, ओमफ्राय बनफोरा नै बेबायदि बोरिया जामना दोनखादों। नै नायनो हागोन गाइस। फट' माने नै भिडिअ खालामबाय थादों। ओंखाम जाबाय? जायाखै? ओमफ्राय दिनै मैदेर फैनाय हराव? खैथासोमोन? गाबनाय खोनाबाय थादोंथ' जोङो हराव, बिराद गोसा गोसा गाबबाय थादों। खैथासो जागोन ओरैनो? पाल जागोन दां ने?
गाइस नै मैदेर दोङो होनना बुंदोंमोन आं गाइस मैदेर दोङो Tangan nama dong. ओमफ्राय Guys, daw. पुरा हिर' खालामना ओइ दाउ गाइस नै दाउ Jangan ba? नै जानो हागोन नै पुरा जानो हागोन लकेल Lokal tangan sini makan siya. मिथिया Oh, dengar. सोंनांसिगोन Oh, dengar. Beda kalau tangan sini makan siya. Oh, bepari tuh. ओइ बेपारी आइसे या नै गाइस बेपारी दोङो Keman dapat kinli. किमान Eta keman ke porla. Rasta 300. pusi na pernah nai? Rasta pusi. Oh, damor. Rasta 300. porla ning langsung. 300 টাকা ন Guys, 300. 300 Gitu-gitu mah tuh 300. অলপ কম করলে আমি লই যাব পারে না Eta 300 ke? Lu damar. Oke, harga. नै गाइस नि टिप दोङो न'आ ओमफ्राय बिसोर माने बे जिङाव माने बिसोर शर्ट होना दोनो आरो ना गाइस ए माबाखौ शर्ट होना दोनो बिसोरो निथिं माने मैदेर हाबनो हायि बायदि आरो ना गाइस जोङो बिसोरनो मोनसे गिफ्ट नागिरदों आरो ना जोङो बे बेगाव लाना फैदो बेयाव लाना फैदो जोङो ओमफ्राय बे बिलाइ खाग्राफोरनो नागिरदों आरो जों बे बिलाइ खाग्राफोरनो जों गिफ्ट नागिरदों सनैसो नायलांबाय थादों आरो ना भिडिअखौ बिसोरो बिलाइ खादों आरो ना बिसोरो हाजो एरियायाव थायो स' नै बिसोरनो जों गिफ्ट नागिरदों आरो ना गाइस नै माबायदि बिसोर बिलाइ खायो बिसोरो हाजोनि आरो ना गाइस बिसोरो बिसोरनो जों गिफ्ट नागिरदों ट्रि हाउस जानानै जोङो बिसोरनो गिफ्ट नागिरदों आरो ना गाइस जोङो बिसोरनो गिफ्ट होदों आरो ना नै सारि ओमफ्राय बिसोरनो सिख्ला होदों नै बिसोरनो Siapa mau dia dapat खाथिनि गोजा आरो ना गाइस बे खाथिनि गोजा बिसोरनो होदों आरो ना नै होनसै गेम बुदा आंदो स' जों दा स' गाइस जोङो बेखौ बे सारिखौ जोङो ट्रि हाउसनि जानानै जोङो बेखौ होदों आरो ना बे सारि गोजा बिसोरो ओमफ्राय बिसोर खामानि मावो बेयाव बिलाइ खायो बिसोरो ओमफ्राय फट'फोर गैया दे न खैरानि बे जायगानिनो आरो ना बिसोरो स' दा जों बेखौ बिसोरनो गिफ्ट होदों आरो ना दे bisa kami jam ha dah tadi huan nih deh boleh Two hours later. जोङो दुगैनो थांना मायदोंमोन आरो ना पुरा बेग सेग रेडि लाजोबबायमोन जोङो नै गारि सारिजों फिदिं फिनना दोननांबाय मानो होनब्ला थिं मैदेर आं जोंनो खिथाखादोंमोन मैदेर बहुत माखासे मैदेर जोङो गाइस मानसिबो सासे गाथारदो स' आं नोंसोरनो खिथिनो आरो ना गाइस बिराद गिथावना जाबाय जोङो बिदि दुगैनो थांना मायदोंमोन आं बहुत थांनो गोसोमोन आरो ना गाइस नोंसोरनो आं भिउखौ खिथिनो गोसोमोन स' हाला बायदि मोनदो दा जोङो मा खालामगोन दा नै আছে 3টা 4টা মান আছে কিন্তু गाइस जों नायनो थांना मायदो ससे नायनो थांना मायदो गाइस नायनो हागोन नै गाइस मैदेरखौ नायनो हागोन नै नोंसोर नै मानै दोङो नै निखिनो मानै नै गाइस हामा गिथावना आरो ना हामा गोदोरखा नै हामा गोदोरखा नै गाइस हामा गोदोरखा नै नोंसोर नुनो हादों नै मैदेरखौ नाय नैबे फिसा ओमफ्राय बे गोदोर आरो ना गाइस माने फिसाया जोंखौ नुनानै खारना होबाय फिसाया बिनिफ्राय जों माने बिमाया मारिबा गिदिंना होबाय आरो ना ओरैबायदि गिबाय नै गेमबो ना नैबे हामा गोदोर मावग्लुंबाय बिखाया आरो ना गाइस हामा गोदोरखा गाइस गिथावना आरो ना नै नोंसोरनो देखायबाय आं बे मानिल' नङा इदि दंबावो आरो ना गाइस दंबावो गाइस थांना मायनाया आङो ओइथिंमोन आरो ना बे हाजोथिंमोन आरो ना दुगैहैना मायनाया दा मा जायोसै आरो ना नै गाइस फाइनालि जोङो हाथिखौ माने सिरि आरो ना जोङो सिरि खारबाय बिसोरो रिंकुमा गेमुमा माने सिरि थाबाय खोमाबाय आरो ना ओमफ्राय जोंहाथ' गारिया साउन्ड जायो नालाय ओमफ्राय नायबाय आं नायनानै बहुत स्पिडाव फैखाबाय आरो ना जि जागोन होननानै बारबाय थ' जोङो बारबाय ओमफ्राय नै भिउखौ नाय आं सफाय मारबाय नै दुगैगोन दुगैगोन भिउखौ नाय आं खिथिनो बिराद समायनाखा आरो ना भिउआ गाइस
नोंसोर नायनो हादों नै भिउखौ नायनो हादों नोंसोरो बिराद समायनाखा नै गाइस आं नोंसोरनो खिथिलांसै आङो स्कुटिखौ सालायनोसै स्कुटि सालायना आं नोंसोरनो खिथिलांसै आरो ना गाइस स' नोंसोर नायलांबाय थादो स्किप खालामना गाइस स्किप खालामना एकदम मोजां आरो ना भिउफोरा आं नोंसोरनो देखायजोबगोन नै गाइस आंनो ना नोंसोरनि सापर्टल'सो नांगौ गाइस आंनो सापर्ट नांगौ आंनो दा बहुद सापर्ट नांगौ आंनो गाइस बेखायनो आङो नोंसोरखौ बुंदों आंखौ बाहाय सापर्ट खालामदो नोंसोर बयबो दा आङो बेबायदिनो मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थागोन आरो ना गाइस नोंसोरो नेपालि आरो ना नेपालि न'निसोरो नै माबायदि एसां माने गिथावना जायगायाव थायो बिसोर नैबेयाव थायो ओमफ्राय निखौ नाय गाइस नै दैसा माबाफोरखौ दंग'फोरखौ नाय जि मोजां नै नै गाइस आरो हाजोफोरखौ नाय गाइस एसां समायना नै हाजो नाय माइ गायो दिनै माइ दोङो ओमफ्राय हाजो दोङो स' आरो मैदेर आरो गिथावना आरो ना गाइस मैदेरनि थाखाय बहुत गिथावना जायगाया स' बेखिनियानो आरो ना गाइस ओमफ्राय आं खिथिगोन दैमाया बोरैथिं जों दुगैनो थांनाया आरो नै गेम्बुआ जोंनिया ब्लग बानायगासिनो थाबाय स' बिनि चेनेलखौबो नायनो हागोन बे चेनेलनियाव थांनानै गेम्बु बर' नायदो आरो ना नोंसोर गाइस बिनियाव गं नांगोन दे कारेन्टार दोङो रिंकुआ दाब्ला जालायनो हायाखै गाइस मानो होनबा बावना नालाय गाइस नै भिउखौ नायना फाग्ला जाजोबो गाइस नै बिथांमोना बेफोरजों बेरायनो मोनाखै जानो हागौ एबार फैबाला आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय आङो लाबोगोन बेयाव उसुबिदाखायनो नोंथांमोना आंखौ खालामदो माने 50K सहैनाय भिडिअ मोनसे लाबोबावगोन बेयाव जायगा साबसक्राइब खालामाखै 50K नि थाखाय जुरुर आंखौ खालामनांगोन खारदो गाइस गोलैबाय जों इसे लाबोदोंमोन दे गोलैबाय जेबो जायैखायसो ना जेबो जायासै न' एक हनै न' बादि आरो फैदि नाखि जों फाइनालि सफायबाय जोंनि मानजिल तक हम पहुंच गए अभी तो गाइस नै नायनो हागोन नोंसोरो नै जि मोजां दैया गाइस मा बुंनो नै वाव गाइस तामाम मोजांखा असम तो जों गाइस गारिखौ जोङो ओइथि दोनबाय आरो ना गाइस नै बेयाव दोनबाय गंनैखौबो गाइस नियाव नोंसोरो गाबनाय खोनादों जानो हागौ बे एम्फौ गाबदों बहुत हारला आरो ना गाइस बिनिनो साउन्ड पुरा बिनिनो साउन्ड मोनजा आरो ना गाइस पुरा पें पें पां पां साउन्ड बिनिनो साउन्ड मोनजा बहुत समायना जायगा आरो बहुत समायना किन्तु बहुत रिस्की आरो ना गाइस बहुत रिस्की माने हारसिं मालाबाबो सानना नोंसोर हारसिं फैगोन होननानै बेयाव स' बेनो आरो ना आंनि रिकुवेस्टआ स' फैखानाङा बेयाव बहुत गिथावना आरो ना गाइस आं नोंसोर देखायनो आङो माबायदि आं समायना नुदों बेयाव गाइस गस्ला खुबाय ओमफ्राय जों दा दुगैनोसै आरो ना गाइस दुगैनोसै नोंसोर नायदो स' जोंहा नै सासेया दुगैबाय दा गेम्बु फैदो या रिंकु আহিছে এতিয়া আমাৰ লগত গাইছ दा दुगैगासिनो नै ओइ तय दुगै जाबि दुगै जाबि वासेंति आमार तल जायसै गाइस नै दुगैगासिनो हाजोआव खालामनो ओइ जुलिया नै गाइस नै माने ओरैबायसा हाइरेट जायगा होनना बुंनांगोन आरो ना बहुत सिङाव जोङो दुगैफैदो आरो ना रावबो फैया बेयाव ओमफ्राय बैथिं भुटाननि बर्डारखौ नुहुरो आरो ना गाइस dia mau nyumbang. Guys, ganteng itu ganteng.
Ay, marah situ marah. Punya. 사야고 그저로 당나마이드 비어 더 나이드 알나 네 그저도 Hai guys, anh kêu saya punya lagu di mana? Namanya beda orang beda punya lagu. Di mana saya unde? 네 Rara jatuh deh. 가이스 네 뷰 꺼내나 봐 그러 Ibu mana ini? Gilu deh mau sabi. Hei gilu, pancen kau ni. Gisau, woi deh. 네 뭐 안에 마바디 그저 랑은이 사요네 나이네 가이스 네 와우 마바디 그저 랑도 가이스 나이 अमेजिंग आंनिया जाया आरोना गाइस नायनो हागोन नोंसोर ओइ तार होए इमान बुरिया होय तार Guys, kita kena ibar. Baji mana? Iya, jangan. Topi. Aja cium naik guys. Jaya. Jangan talai. aku sudah orang kau rasanya Aku tu jangan ikhram jangan dah begitu. Guys, bebe tadi. Guys, boleh beli guys. Upar ja. Gaya saya nenek saya. 20 lang mau je. Guys. Balik thằng kasih bawa sini. Sini. Di Simona. Jangan aja. Deh. Akan kata guys ini 20 lang baju nai. Ya guys nai. Jaya haya sini. जायगाया बिराद मोजां आरोना ने दुगैनो नि बायदि जिं-जिंनिफ्राय ओमफ्राय बियो अन्थाइ आरोना बियो अन्थाइनिफ्राय जिं-जिंथिंनि बहुत गोथौ इयाव पुरा अन्थाइ गैखाया बहुत गोथौ जानजायसिम बाहाय बारो आरोना गाइस ओमफ्राय दायो इयाव बाहाय खिथिहैनोसै नोंसोरो माबाखौ भिउखौ आरोना गाइस Malah fine arna guys, meter semua biau. बहुत meter semua sofa. जायगायानो guys, भिउआ ओरैबायसा समायना आरोना guys, आरो दुगैनोबो मोजां दै खोनाय guys, ओरैबायसा साफा दैया। दा जोङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै, माने ससे आं लाबावगोन, फनखौनो होबाय आरोना guys। दुगैखांबाय ओमफ्राय जोङो दा ट्री हाउससिम ओंखारलांसै आङो ड्रेसखौ चेन्ज खालामबाय नै ड्रेसखौ चेन्ज खालामबाय बिसोर दुगैखाङाखै गाइस बिसोरो
माबायाबाबो जों थांग्रोगोन आरोना गाइस थांग्राबाबो जों थांग्रोगोन स' नायबाय थादो गाइस अननानै साबस्क्राइब खालामना होदो अननानै आंमोननि आरोना गाइस नोंथांमोननि कमेन्ट जोबोद खम फैयो आंनियाव स' आंनो कमेन्ट हो हाजासे कमेन्ट हर माबायदि भिडिअ लाबोनांगौ नोंसोर कमेन्ट खालामबानो जाबाय स' आं बेबायदिनो मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आरोना गाइस आरो आङो बहुत जायगायाव थांगोन जोङो ओरै गोदान थांबावगोन जोङो स' बेखायनो नोंसोरो लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना हो गाइस आरो अलवेज सापर्ट खालाम गाइस जों बर' जोङो सापर्ट खालामलायबा सोरजों खालामलायनो गाइस बेखायनो खालामदो गाइस आंनिया आरो आंनि रायलायनायखौ नोंसोर बुजि मोना नोंसोरो आंनो कमेन्टआव बुंहरबानो जाबाय गाइस भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो नोंसोरो कमेन्टआव बुंहरदो कमेन्टआ आं बुंखादो कमेन्टआ बहुत खम फैदो आरो अननानै सापर्ट खालामदो शेयार साबस्क्राइब खालामना होजोबदो ओमफ्राय गाइस नै आं बेगखौ बेयाव दोनथ'बाय बेगखौ बहुत आं गिलाना फैदोंमोन स' दोनथ'बाय ओमफ्राय नै स्कुटिखौ दिनै बहुत खस्थ' खालामनाय जादों आरो ना गाइस दै बिथिं बारलांनानैसो नुखादों माबायदि दैयाव आं लाना थांदों माबायदियाव स' आङो लाबबाला आङो फायबाला आङो स्कुटिखौ लाबोथ'ला बिथिं बहुत खस्थ' आरो ना गाइस स' नै दैखौ नाय गाइस दैया बिराद मोजां फैदों बिथिं ओमफ्राय बे दुब्लियाव थाङो आरो ना बे गामि दोहै आं थिनाया बे गामिथिं दुब्लियाव थाङो स' आं भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै आरो ना गाइस स' बेखायनो नोंसोरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होदो ओमफ्राय सापर्ट खालामदो गाइस सापर्ट गाइस ओमफ्राय आरो गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनदो आङो जल्दिहैनो आं नुजालायसिगोन आरो ना गाइस जल्दिहैनो नुजालायसिगोन स' बेखायनो साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौ थुना होदो गाइस होमबासो आंनि गोदान माबाफोरा मा होनगोन भिडिअफोरा नुजाहैगोन आरो ना गाइस बाय बाय टाटा